Bubagra Cpim yang kebenaran kami kubur lamsugo. Cpim yang kebenaran kami kubur lamsugo. Bubagra Bila Cini electric media rokno pipeline hambai. Tini sengira paiman jaka total 9 family 40 voter tini BJP IPFT Cpim Yakarwi tini Tipramotha go joining rakha जों बेलाय के तंथगो कारण बुबाग्रानि जे थानसा हिनमानि ओ थानसा लामागो बरक फाइ दंगो जत बरक बुजिमानखा जे 70 बछर चिनि तिप्रासानि जे अवस्था नुगमानि सलाय ताबुक जों चेन्ज खलायै बुबाग्रानि थानसा लामाना फायै जों थानसानि बिसिंतै जों जे ग्रेटार त्रिपुरा लैंड होनमानि अ इमांनो जों सक्सेस खलायनानि बागै दिनि दले दले चिनि Tipramotha joining खालाय दं गोबां मा बरक तिनि तेबो तिनि तिप्रासा रक बुजियै चिनि Tipramotha joining खालाय दं जों बरनो लामसगो जों बरनो खाबाय खुबाय हामबाय याफारो तिनियो तिनि सुदु इरसिमिया तेबो गोबां मा जागो जों तिनियो दले दले जों joining खालाय दं कारण चिनि जे नाहारमुं बुबाग्रानि जे नाहारमुं थानसा हिनमानि अ थानसानो जों दले दले जों joining खालाय दं कारण चिनि जे नाहारमुं बुबाग्रानि जे नाहारमुं थानसा हिनमानि अ थानसानो जों हामजागै चिनि बरक हामजागै जों तिनि दले दले फाइ दङ आवन बागै जों बरंनो बुबाग्रानि मुङै जों तिनि बरंनो यासागै नाव हामबाय तामसे पारा गगन चंद्र पारा पुहां कामियो जों तिनि फाइ मानजाकमानि टोटल 40 भोटार 9 family जों तिनि रम फाइ मानजाखा बरंनो जों खाबाय खुबाय लामसो बुबाग्रानि मुङै हामबाय